बाक्सा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादाबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादखौ गायसननाय सान फालिदों। दिनै 1 सेप्तेम्बर दिनैनि सानावनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादखौ 1975 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। बे गायसननाय सानखौ आसामनि दाब दाब जिल्लाफ्राव फालिनाय बादिनो बाक्सा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादाबो दक्षिण कुसि गामि आफादनि बानजायनायाव दक्षिण कुसि गामि मन्दिराव सानसेनि मेलगोनां हाबाफारिजों फालिनायखौ नुनो मोनो। बे गायसनथि साननि हाबाफारि बायदियै दक्षिण कुसि गामिनि मन्दिराव होम जयग होनायजों जागायजेनो। नैथि हाबाफारि बायदियै बाक्सा जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो। आफादगिरि सन्तला बसुमतारिया लोगोसेनो मुंख्लंफोरनो मुं सुखायाव बिबार बावजेनो लोगोसे सावरायलायनाय हाबाफारि लानायखौबो नुनो मोनो। बे जोनोम सान फालिनायखौ लोब्बा लाखिनानै बे हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोनद' ब्रह्म धोरोम आफाद गौथुमखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरो लोगोसेयैनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि रायजो राजाफोरनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरनाय थागोन। जों बयबो बर' माहारिया मिथिगौदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1905 मायथाइयाव वेस्ट बेंगलनि शिवनारायण परमहंस बाबानिफ्राय 1905 मायथाइयाव दीक्षित लानानै बे बाबाया जोंनि बर' माहारिनि गेजेराव मोनसे समाव जेरैबादि अलखद जानो हमदोंमोन, बै समावहाय बाबाया ब्रह्म धोरोमखौ लाना फैनानै जोंनि बर' माहारिनि गेजेराव समाज फोसाबनायजों लोगोसे बे आफाया जोंनि बर' माहारिनि गामि गेजेर गेजेर हाबनानै 1906 मायथाइयाव ब्रह्म धोरोमखौ फोसावदोंमोन। जायनि जाहोनाव दिनैसिम जोंनि बर' माहारिफ्रा बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया ब्रह्म धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों गोबां अलखदनिफ्राय दिनैसिम जों बर' माहारि हिसाबै जों थांनानै थानो हादों। लोगोसेयैनो जोंनि बर' हारिनि जा जिथुनाखि बै समनि नेम आसार खान्थिफ्रा गैया जालांदोंमोन, बे गैयैखौबो बे गुरुदेव कालीचरण आफाया जोंनि समाजाव बोखांबोदों। जायनि जाहोनाव मोनसे समावहाय जोंनि बर' माहारिनिफ्राय गोबां मानसिफ्रा कनभार्ट जालांदोंमोन गुबुन जाथियाव। बै समावहायबो गुरुदेव कालीचरण आफानि जा जिथुनाखि ब्रह्म धोरोम फोसावनाय, बे ब्रह्म धोरोम फोसावनायनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिफ्रा गुबुन जाथियाव कनभार्ट जालांनायाबो दिनै लासैनो जोबनो हमलांदों। आरो दिनै जों बर' माहारिया गमामायैनो बे बुहुम बिखायाव बर' हिसाबै जोङो गुरुदेव कालीचरण आफानि दैदेननायाव जोङो दिनै बर' हिसाबै थांनानै थानो हाबाय। आरो दिनै जोंनि बर' माहारिया बुहुमाव जोङो मिथिसारनाय जाबाय। बेखिनिखौनो आं दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जा जिथुनाखि गायसनथि सान, बे गायसनथि सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद बाक्सा जिल्लानि आफादगिरि जानानै बेखिनियावनो आं सुंद' बिबुंथि होनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय। बे गोनां मोनसे सोंथि। नंगौ, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादहा जोंहा माखासे गांखं दङ, जेरै लाइमोन आफाद, आइजो आफाद, ट्रास्ट आफाद। दा दिनै जा जिथुनाखि सोंथि, जोंनि बर' लाइमोनफ्रादि बायदिसिना निसा जातिय लानाय जादों, बेखौ थारैनो जों एलार्ट खालामनाया जोंनि थाखाय जोबोद मोजां। बे एलार्टखौ, बे जिथुनाखि निसा जातिय लानाय बा लायै, बेखौ जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट बे आफामोनहा मावफुंगासिनो दं। आरो जेराव मेराव बे आफामोनहा एवारनेस लायो। जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि जा जिथुनाखि आफादगिरि दानि डक्टर अजित बर', बे आफाया गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं। बे आफानि नाजानायाव दिनैनि जोंनि जा जिथुनाखि बर' लाइमोनफ्रा अलखद समाव थांनो नाजागासिनो दं, बेखौ बे आफामोननि ट्रास्टनि जयै
माने गोबां जायगायाव माने एवारनेसखौ लानाय सोलिबाय थानाय जों नुनो मोनदों। दायना दायनियाथ' दिनैनि बाथ्रा नङा, बेखौ आग्लानिफ्रायनो जोंनि समाजाव माने बहुद माने खोमसि फोथायनाय बेखौ लानानै फैयो। नाथाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा बे खोमसि फोथायनायाव गैया आरो दिनै जों गागि आफादा ओंखायनो माखासे उइंसनो दालाय आफादफोरनो जों हगारना होनाय जादों। जेरै माने दुलाराय ब्रह्म धोरोम ट्रास्ट, बे दुलाराय ब्रह्म धोरोम ट्रास्टनि दारैनो बे जोंनि जा जिथुनाखि दा खोमसि फोथायनाय दायना दायनि बेफोरखौबो जोङो बे आफामोननि दारैनो जों फोजोबस्रांनायनि थाखाय बे आफामोनखौनो एवारनेस लाहोबाय थानाय जायो। लोगोसे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम गागि आफादा बे आफामोनजों बहुद माने थांलाय फैलाय सोमोन्दोखौ लाखिनानै जोङो मदद होलायलायबाय थायो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटी क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटी क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटी क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटी क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटी क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।